Hey guys, so आं दिनै बार्थडे जानो थांनो नागिरदों आरोना गामियावनो जोंनि लोगोनि फिसाजोनि बार्थडे दङ ओरैनो फिसा बार्थडे आरोना बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै आंबो थांफाथावथाव भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय दे गाइस ओरैनो फिसा बार्थडेसो आरोना स' भिडिअबो होनो मोनथाराखै नालाय ओंखायनो आं सानबाय मा भिडिअखौनो मोनसे बानायनानै होनोसै दे होननानै स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आं दायो थांनो नागिरदों स' नायफालांबाय था बिदिब्ला आं दायो थांबाय थानोसै ओरैनो फिसा बार्थडेसो आरोना स' थांबाय थानोसै आङो बार्थडे जानो थांगासिनो बार्थडे माहागा जेनजार गरम खाना आंखौ खानायखौ दाब्ला सोंख'नायखाय बार्थडे जानो थांगासिनो लोगोफोर गथ' बामै थांबाय थादों दायो नै जोंना सनाया दल'ल' बाम जादों आरो दायो थांगासिनो आरोना बिराद गरम भिडिअखौनो लानो गोसो गैयामोन थेवब्लाबो लाबाय आरोना भिडिअखौ होनो मोनथाराखै नालाय ओंखायनो लानाय जाबाय स' नायफालांबाय था भिडिअखौ मोजां मोनोब्ला अखाबो थाइफ्रिगासिनो अखा हाबाय नै दा एसे सिजानांबाय आरोना नोंनि फुरथायो ओरैनो बार्थडे फिसा आरोना स' थांनो नागिरदों जोंनि लोगोनि फिसाजोनि आरोना स' दायो थांबाय थादों आङो ओरैनो फिसा बार्थडेसो स' नायफालांबाय था बेखौनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय आरोना आङो मोनसिगोन आरोना दायो थाबायनो एसे गोजान जायो जोंनि न'निफ्राय जोंनि गामियावनो आरोना स' एसे गोजान जायो बिराद नेंबाय थाबायनो उमिदा मोनदांसियो मोनफैबाय दायो मोनफैबाय दायो आंखौसो मिनिबाय थाबाय आंखौ बिराद मिनिदो प्रसाद जानाय दे प्रसाद हाथारा दसे माबा मानो गाना थांनो बोरैबा मोनो आं दसे खम गैयाबानो बोरैबा नाङो लोंनोसै आरोना लोगोफोर साहा लोंनोसै गरमजों लोंनोबो बादो थेवब्लाबो लोंनोसै जमा जलायबाय जों आं दहायनो लाखांबाय साहा लोंलायबाय थादों दै ज'नो जों इसोर नायना birat gorong
Ay, gede. Dayo no थांफिननोसै मा होनो बार्थडे जाखांनानै फैबाय आरोना ओमफ्राय थांफिननोसै दायो जोङो स' ओरैनो फिसा बार्थडेमोन आरोना बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय स' बारा भिडिअ खालामबाय थायाखै आङो मानोना बिराद गरम नालाय ओंखायनो बारा भिडिअ लानो गोसो जायाखै थेवब्लाबो एसे एनै लानायखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना स' मोजां मोनोबा नायब्लानो जाबाय दायो थांनोसै जोङो बिराद गरम जाबाय निला नायनो नागिरदों ना लामायाव आं खनसे जानो नागिरदों Ay, tinggalin mo. Baradeniफ्राय न' मोनफैबाय आरोना गाइस स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना ओरैनो फिसा भिडिअसो बियो स' मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आरोना बिराद गरमथार गोसोआनो गैयामोन भिडिअ बानायनो थेवब्लाबो भिडिअ होनाय जाथाराखै नालाय ओंखायनो बानायनाय जाबाय आरोना स' बिदिब्ला दिनैनि थाखाय बाय बाय